जागायनोसै नै नोंथांमोन। अननानै जोबजासिम नायलां नोंथांमोना, अब्लासो बुजिगोन। खुलुमबाय नोंथांमोननो, आं दिनै गियाननि बाथ्रा बुंहरनो सानदों। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। नैबे लेखायावनो लिरनानै लाजोबदों आं फारि फारि। 100 मोन्थोरनिख्रुइ दोंसे आर'जआ बेसेबां गुन गोनांसिन, रोजासे टेब्लेटनिख्रुइ थरथिंसे मोदैया बेसेबांबा बेसेन गोसासिन। बुजिदोंना नोंथांमोन? हेलौ लोगोफोर, नैथियाव आं फरायसिगोनलाय। खोनासं नोंथांमोन। बारनाय बारजों दाबुखार जा, बुंनाय रावजों दा गोजावफा, थखनाव दाहम, आथिङाव हम। नोंथांमोनहा मोजाङै बुजिनानै नायदों मा होनदों। दानिया थामथियाव फैलायबाय। थ्रि। दोन दौलदनि थाखाय दागाब, सोरां गियाननि थाखाय गाब। हेलौ नोंथांमोन, दाना ब्रैथियाव खोनासंदों नोंथांमोना। धोरोमजों बेराम फाहामनो हाया, नाथाय धोरोम नङाब्ला बेराम फाहामनायनि जेबो राहा लामा गैया। बुजिबायना नोंथांमोन? दानिया बाथियाव खोनासंदो। धोरोमखौ दामुगै, मानसिखौ दामुगै, अगेन खान्थि आरो आखुखौसो मुगै। हेलौ लोगोफोर, दानिया दथियाव फैदो। गुबुननि धोरोमखौ मुगैनाया जेसेबां गिदिर फाप, बेनिख्रुइ गावनि धोरोमखौ मुगैनाया बेसेबांबा गिदिरसिन फाप। दानिया फैदो स्निथियाव। गुमजानाय मोसौआ गलि लायो, खाजानाय मोसौआ सौसयोब्ला खारखोमायो, आबाद जायो। फालोनि मोसौआ आन्दायोब्ला उदै बुङा, खाजानाय मोसौआ सौसयोब्ला हारा नुवा। गोजोननाय थाबाय लोगोफोर, दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय।